बाथ्राफोरखौ गाज्रि बुंदों रायजोफोर निमाहा बिनि थाखाय आं निमाहा बिग्रोबाय माखासे बाथ्राफोरखौ गाज्रि बुंनायनि थाखाय निमाहा बिदों फेसबुक पेजनि अनार नेरसोन औवारिया दा मानि खारनाव निमाहा बिदों बिथाङा जिथुनाखि गोबां मानसिफ्रानो नुखाबाय आरो गोबाङानो नुवाखैबो जानांगौ आरो नुयै रावबो गैलिया गोबां माने संसार नाङै दुनियानि ससियेल मिडियायाव भाइरेल जाखाबाय नेरसोन औवारिया प्रमद बर' अर्थात बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ रायनाया माने रायनाया थिगानो आं बेखौ जेबो बुंनो थाङा रायनांगौ जोंहा मोनसे समाव हाग्रामा महिलारिखौबो रायनो गोनां जागोन आरो रायखानांगोन जों मानोना ससियेल मिडियाखौ सालायबाय जेला जों ससियेल वार्कार हिसाबै जोंहा साफ्रोमखौबो बुंनायनि मोन्थाय दङ आरो रायनायनि मोन्थाय दङ जायफोर बिथांमोना बा लिडारफ्रा हारिनि थाखाय खामानि मावा बा समाजनि थाखाय मोजां खामानि मावा नैबे बिथांमोनखौ जों रायखानांगोन बे राइट्स दंखायो नाथाय रायनायनि मोनसे सिमा थायो आदा नेरसोन औवारि रायनायनि मोनसे सिमा थायो बे रायनायानो जाहैबाय जोंहा माखासे बाहायथावै बाथ्राफोरखौ बाहायब्ला जोबोर रं जागोन आरो गोरोन्थि जागोन बिनि गेजेरजों गाब्र'नोबो गोनां जागोन बेखायनो बाथ्रायाव बुंनाय दंखायो मैया थैयो आगानाव मानसिया थैयो खुगायाव होननाय दा बेखायनो जि जाबायसै नोंथाङाबो निमाहा बिबाय आरो जाय बिथांमोना बुंजादों बै बिथांमोनाबो निमाहाखौ होबावदो मानोना बिथाङा जाया नङा खनसे नङा खननै जाबाय दा बिनि उनाव बार जाबाय थायोब्ला बा बुंबाय थायोब्ला बेफोरबायदि खोनासंथावै रावफोरखौ बाहायबाय थायोब्ला रायजो राजाया डिसिसन लागोन बा माखासे बुंजागिरिफ्रा डिसिसन लागोन मा बेबस्था खालामनाय जायो दा नोंथांमोन बिथाङा निमाहा बिबाय जेला आंनिफ्रायबो आङो बुंहरबाय आदा नेरसोन औवारिखौ निमाहा होदो आरो जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दा बुंसै नेक्स्ट टाइम बुङोब्ला गासिबो आरो बेफोरबायदि दिनै किसुमाना दाना नङा दाननो हागौ नोंनि भिडिअखौ नाथाय बुंनायनि सिगां सालायखौ हमथानानै बाथ्राफोरखौ बुंबानो जाबाय आरो बेवहाय जोंहा जेबो बिपिएफ इउपिपिएल जेबो साननांगौ दरखार गैया जोङो बबेबा मोनसे पलिटिकेलाव थोंजोङै सिथाबनानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया आं बेखौनो लुबैयो आरोखि जोंनो पलिटिकेला जाहैबाय बोसोरबा बा हाइस्ट 10 बोसोरसिमल' बे पलिटिकेल मोनसे आयु दिनै जोङो पलिटिकेलखौ लानानै गावजों गाव नांलाय खमलाय खालामलायनो बुलायलायनो जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो थ' जाय हक रायजोफोर नोंथांमोना बे आदानि बुंनाय बाथ्राखौ गोबाङानो खोनाखाबाय नङा होमबा दा निमाहा होलाया बे नोंथांमोननि गोसोनि खोथासै आंनिफ्राय बा आं बुङो निमाहा होनांसिगौ दा फैदो बिदिब्ला जोङो रायजो राजाफोर जोङो मोनसे ओरैबायदि गोजोनथाव जोङो अर्थात सासे फंबायनि मिलौदो गारांजों दोंसे जोबोर गोजोनथाव आरो मुहिनांथाव दोंसे गान खननायखौ जों मोजाङै खोनासंनि बे गानखौ खनदों जोंहा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय इयन बर' फंबाया गावनि खुगाजोंनो आरो गावनो लिरदों गावनो सुजुदों बे मेथाइखौ ओरैबायदि माने गोसो गोरबोआव नांथावथाव माने बिथांनि माखासे सुरफोरा मिलौदो देंखोजों बोनाय जिथुनाखि बे मेथाइ ओरैबायदि खोनासंबाय थाथावथाव बारंबार खोनासंफ्लांबाय थाबाय आंथ' मैया दाख्लैनिफ्रायनो आरो आङो आंनि फेसबुक माबायावबो होनानै होबाय नोंसोर ब्रह्म फेसबुक पेजाव होनाय जादों नोंथांमोना सोरबाफोर नायनो गोसोब्ला फेसबुकाव थांनानै नायनो हागोन आरो नैबे इउटुबावबो नोंथांमोना खोनासंनानै ला आरो लोगोसे इयन बर' फंबायखौ नोंथांमोनहा इयन अफिसियेल जि दै बे फंबायनि इउटुब चेनेल मुङा इयन अफिसियेल जि बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना अननानै सापर्ट खालामना हो जाहाथे फंबाया मोजां गानफोर खनबाय थानो हायो मोजां मेथाइफोर आपल'ड होबाय थानो हायो आरो खोनानाय बायदिब्ला इयुन फंबाया आंखौ खावलायहरनाय बायदिब्ला समबारनिफ्राय माखासे सर्ट मुभि बिथांमोना शुट खालामगोन समबारनिफ्राय बा मंगलबार बिदिनो बे साननैसोनि उननिफ्रायनो नोंथांमोना मोजां सर्ट मुभि इयुन फंबायनि इउटुब चेनेलनि थ्रुयै नुबाय थानो मोनगोन बेखायनो नोंथांमोना सापर्ट खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय इयन फंबायनि इउटुब चेनेलखौ
नोंनि बै अननाय होनायफोरा नोंनि बै रादाय थानायफोरा नंखायसोमोन नामा नंखायसोमोन नामा नाथाय दिनो बायफ्लेलांबाय नोंनि बै